दिनै सारा क'क्राझार जिल्ला अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि बे गेवलां मेलाव इउटिउबनिफ्राय फैनानै बाहागो लाफैदों। बाहागो लानायनि गेजेरजों नोंथाङा दिनै मा फोरमायनो सानो? बर' हारिनि थाखाय माखासे गोनां खोथा, समाजनि खोथा आरो बड'लेण्ड सेपारेट स्टेट बेनि खोथा नोंथाङा मा फोरमायनो सानो? गिबिसिनथारावहाय नोंथां आरो नोंथांनि चेनेलखौ नायग्रा साफ्रोमसिमबो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन अफ आसामनिफ्राय जों गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोयो। दिनैहाय नैथि बोसोरारि जथुमा अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट जिल्लानि बे गेवलां मेलाव आंखौहाय बिथांमोना गेस्ट अफ अनार हिसाबै लिंहरदों। बेनिखायनो आं बिथांमोननि हांख्रायनायाव आं दिनैबो दंफैयो आरो लोगोसे नोंथांमोननि चेनेलनि दारै आङो गासैबो अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि दैदेनगिरिफोरखौ हामबाय होयो। खोथा जाहैबाय जोङो जिहेथु आंबो गावनो सानसे समाव एक्स भलन्टियार फर्सनि मानसिखामोन आरो जोङो मोनसे प्लेटफर्म दादोंब्लाबो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसाम जोङो जोनोम जानायनिफ्रायनो जोङो माखासे ट्राइबेलफोरनि जेनाखि समस्या हानि समस्याजों लोगोसे थागिबि हिसाबै जोंनि जे मोनथाय गासैबो लोगो लानानै आरो बयनिफ्राय देरसिन बेनो जाहैबाय बड'लेण्ड सेपारेट स्टेट जायनाखि बड'फा उपेन ब्रह्मनि सिमां आरो जायनाखि बे 20 लाख बर'फोरनि सिमां बेखौ जे जोङो दिनैसिम मोनफुङाखै, जोङो जे खनथाम सुक्ति खालामब्लाबो जाफुंनो हायाखै, बेफोर गासिबोनि थाखाय जोङो दिनै अल बड' एक्स भलन्टियार फर्सजों लोगोसे जोङो इउटिउबआ एकदम ज'यैहाय माखासे खामानिफोरखौ मावदों आरो नोंथांमोना मिथिखागौ जोङो अलरेडि एक्स भलन्टियार फर्सनि दैदेननायावहाय जोङो दिल्लीयावहाय खनब्रै जोङो थांनो हाबाय। प्रथमबारावहाय आं माबा खारननि थाखाय सहैयाखै, नाथाय सेकेन्ड बारनिफ्राय आं कन्टिनिउ दाख्लैसिम आंबो बहाय दंहैफायो। बेनो जोङो बाव थांनानै जिनाखि बे बिटिआर एकर्ड 2020 सननि पिस एकर्ड बेवहाय जिनाखि लिरनानै गारबोदोंमोन फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सल्युसन होननानैहाय बेयावहाय बे मोनसे खोथा बुंदोंमोन, बे जाहैबाय बर'फोरनो दिनैनिफ्राय जेबो नांला, बेनो फाइनालसै आरो बर'फ्रा बावनो गोजोनबाय होननानै जिनाखि लिरनानै गारबोदोंमन बेखौहाय अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि दैदेननायावहाय जोङो मोनसे खोथाखौहाय दिल्ली एबा दिसपुर एबा भारतबर्षनि गासैबो पलिटिसियान बा सरकारखौ जों बुंनो हाबाय जे जोङो नङा, जोङो दिनैसिमबो बड'फा उपेन ब्रह्मनि सिमाङा जाफुङाखै, बेनिखायनो जों सेटिसफाइड नङा आरो जोङो बड'लेण्ड मोनागौ मानि जोङो जे जुजिबाय थागोन बेखौ जोङो रोखा रोखा जोङो बुंबोनो हाबाय। थांनाय माखासे समनि सिगाङावहाय भलन्टियार फर्स आरो नोंथांनि इउटिउब आफादा दिल्लीयाव थांनानै माखासे खोथा सावरायनायखौ खौरां बिजोङाव होनो मोननाय जादों आरो नुनो मोननाय जादों। दा रायजोफोरनि प्रश्नआ बेनो, दा बेनि फिथाइया मा जाखो बेखौ खोनासंनो लुबैदों। बिनि फिथाइखौहाय जोङो बुंनो हाया, नाथाय मोनसे खोथाखौ आङो बुंखांखाबाय, बे जाहैबाय जेनाखि 2020 सननि सुक्तियावहाय बर'फोरनो जेबो नांला होनना बुंबोनायखौहाय जोङो अलरेडि दानगार होनो हाबाय। ओमफ्राय बेवहाय जों जे बर'फ्रा दाबो जे सेटिसफाइ जायाखै, बड'फा उपेन ब्रह्मनि जे सिमाङा दाबो जाफुङाखै, बिनि थाखाय जोंनो बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ नांथारगौ होननानै जों बुंनो हादों आरो जिनाखि भारत सरकारनि जिनाखि मोनसे थांखि दङ, बावैसोनो हयथ' 2-3 बोसोर 4 बोसोर 10 बोसोरनि गेजेरावहाय बे भारतबर्षनि जेसेबांनाखि स्टेट दं बेखौ गोरलै गोरलै स्टेट बानायनानैहाय आरोबाव गोदान स्टेट दानायनि मोनसे बिथांमोना प्लेनिं दं। बे प्लेनिंआवहाय जोंनि जेनाखि बड'लेण्ड बियो माने फुल स्टप जानानै थाबायमोन। दा बे फुल स्टपखौहाय जोङो अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसन आरो इउटिउब इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसामा जोङो बिखौहाय बे फुल स्टपखौहाय दानहोनानै जे बड'लेण्डआबो जे सेपारेट स्टेट जानांगौ होननानै जों बेखौहाय मावफुंहोनो हाबाय। दिनै गोबां लाइमोनफ्रा फैबाय थानाय इयुन जोलैया फिउचार जेनेरेसना मिथिनो लुबैयो जे बड'लेण्डखौ भारत संबिजिरनि बबे आर्टिकोलनि गेजेरजों, इन्डियान कनस्टिटिउसननि बबे आर्टिकोलनि गेजेरजों मोननो हागोन, बेखौ सारा फोरमायहरदो। एक्सुवेलि 1-2 आर्टिकेल बिनिफ्राय मोनखायो, पार्लियामेन्टारि हिसाबै बिथांमोना गासिबो लाबोनो हाजोबो आरो लोगोसे
जोंना मोनसे माबा दङ ट्राइबेल बेलेन ब्लक दं आरो जोंना बेवहाय थागिबि हिसाबै जोंनि मोनथाया दंखायो हिस्ट्रि दं जारिमिन दं गासैबो हिस्ट्रिनि बेसिस हिसाबै जोङो बे खामानिखौ मावनो हायो जोंनि जेनाखि डिमान्ड बियो लिगेल डिमान्ड आरो बियो कनस्टिटिउसनेल आरो बियो खालि भारत सरकाराल' नङा आसाम सरकाराल' नङा बेखौहाय रिकगनाइज बाय इउनाइटेड नेशन्स पार्मानेन्ट फराम फर इन्डिजिनास इस्युस होननाय UNEP होनना बुङो दा बेफोर गासैनिफ्रायनो जोङो फारसेनिफ्रायनो जोङो बेफोरखौहाय जोंनि फारसे आयेनबो दङ आरो मोनथाय हिसाबै जोंहा दंखायो नाथाय भारत सरकार आसाम सरकारनि गोसो गैयै जोंनि थाखाय गोसो गैयै माने बे माखासे स्टेप लानायनि थाखाय दिनैसिम जोङो 5,000 जन थैब्लाबो जोङो दिनैसिम बे बर'लेण्ड सेपारेट स्टेटखौ मोननो हायाखै सारा रायजोफोरनिसिम माबा मेसेज एनि मेसेज टु दा पिपल होनो सानो आङो नोंथांनि चेनेलजों गुरै खावलायो नोंथांमोना सिन्था खालामनाङा जिहेथु जोङो जुदि बर'लेण्डखौहाय जोङो डिमान्ड खालामनायखौ जों जारिमिनखौ नायोब्ला जोङो 1967 उदियासलनिफ्राय नायनांगोन मानोना बिनिफ्रायनो जागायजेननाय बिनि उनाव 87आवहाय जोंनि मानगोनां बड'फा उपेन ब्रह्मनि जेनाखि दैदेननाय बिनि दारै जेनाखि जांख्रिखां मोनसे जादोंमोन डिभाइड आसाम फेस्टिभिटि We want Boroland, no rest बे सेपारेट स्टेटनि थाखाय जेनाखि जोङो खस्थ' खालामबोबाय बै समाव आरो बिनि फिथाइखौ जों दिनैसिम मोननो हायाखै आरो सुक्ति मोनथाम जाब्लाबो बे जोङो दिनैसिम बेबायदि मोनसे जेनेबा अट'नमास काउन्सिलावनो सेटिसफाइ जानानै दं बे नङा जोङो बिनिखायनो एक्स वुमेन फर्स इउटिउबआ गोदानै ओंखारफिनदों नोंथांमोननिसिम खावलायनाय गासैबो जोंनि बर' रायजो राजाफोरनिसिम जे नोंथांमोना अल बड' एक्स वुमेन फर्सखौ मदद होनांगौ आरो बिथांमोननि जिनाखि दैदेननायावहाय मोनसे आइनि आन्दलन जिनाखि पलिटिकेल आन्दलन बेवहाय मदद होफानानै नोंथाङा जेरावखियानो थाया नोंथाङा जि पलिटिकेल पार्टियाव थाया बयबो जेन बे बर'लेण्ड सेपारेट स्टेट बिनायावहाय फुललि सापर्टखौ होयो होननानै आं गुरै गोसोजों दिनै जानानै खावलायहरनाय जाबाय